दाना आनैखौ मा बुङै बावगोन दोनो आगै। मिसनाम गैयै नोंनि मेगनाव मोदै। मा नोंनि आनैयालाय मानो रायनांगौ? मा दख'ना दखान होयोना नों? आं दंना जेबो गिनाङा। सोर मा खालामो नायनि। आनै न' दख'नाया दे आनै थांदो। आयु दख'नायालाय हामाथो सिनायानो गैया। बहा थांदो सिनायालाय? आंथ' हासिथारदोंमोन दख'नाखौ। आयु जादुसो रोंगौ नामासै बेलाय? बोरो आंनि फैसाया हा? फैसा सिखावफोर बिब'बो बिनानावबो? जोंनो हायाखै आनै नोंनि फैसाखौ। आं आंनि मेगनजों नुथारदों नोंनि नोंनानावखौ आंनि रुमाव हाबनाय। ओइ नोङो मावरियाथ' मावरियाखामोन दा सिखावबो जाबावबाय। जों सिखाव नङा आनै, जों नोंनि फैसाखौ खावाखै। जों सिखाव नङा। ना आंनि फैसा खावनायखौ सोर हरगोन हा? ना नोंनि थैलांनाय नोमा नोम्फाया हरगोन हा? बेसे फैसा नांगौ नोंलाय हा? बेसे नांगौ नोंनो फैसा? सोरखौ सिखाव होनो नोङो? बुं बेसे नांगौ नोंनो फैसा? आयु हासो जागोन नोंलाय? ना नों होगोन हा आंनि फैसा गोमानायखौ? होगोन आं नोंनो जेसे गोमादों बिनि डाबल होगोन आं। दिनैनिफ्राय बिसिनाव थानो दरकार गैला। नांबावगौबा आंखौ बुं। लाव फैसा मावरिया होनबाय थानाङा। आं दं बिसोरनि थाखाय।